मानसिफोरा ओरैनो फेसबुकआव होनदों बे बुथारनांगौ होनांगौ आरो मानसि इमान खस्थ' खालामनायनि उनाव खासे जन्म जायो गावनि गथ'खौ 9 माह उदैयाव लाखिनानै माबा जन्म होनायनि उनाव जेमान फाग्लाबाबो जग्लाबाबो बेंग्राबाबो रावबो बुथारनो नामाया मिथिबाय गावनि बिमाखौ बुथारनानै सेथ्लायावनो गावनो खावनानै आरो बेदर लाबलायनानैबो जाफैबावदों। हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नैले लोगोफोर दिनै फुंनिफ्राय साबायाव बिजान सुलु खालामदो बाकसाव एन्जरा बाहा लासिगौमोन बेनि थाखायनो आङो जिफोरखौ दिहुनस्रांनानै नाङैफोरखौ न'आव लांनो होननानै हिफोरखौ दिहुनदो आरोना लोगोफोर न'आव सुटि मोनबा थांगोन होनना सानदो आरो ओमफ्राय नै जा बर' सारा एकदम सानि आयना ग्लासखौनो सेफायना दोनबाय आरोना नै बर' सारा थांनाय गोदो डिउटि बर' सार बेला नाङै हिफोरा ओरैनो एसेयावनो बेगा भर्ति जाबायनोखा सोआखैनोखा बुस्थुफोरखौनो दाबोयनो भर्ति जाजोब्बायनोखा गोग्लैजोब्बाय लोगोफोर नैले बर' सारा डिउटियाव थांबाय ओमफ्राय आरो नै दिनै कार लांनो नागिरदो जोंहा उनाव फैबाय नालाय भारा न'आव थ' जोंनि सिगाङाव फैनायफोरासो गारिखौ गेरेजाव दोननो मोनो आरोना थ' गारिया फुल जानायखाय थ' बेयाव दोननो जायगा गैया सान्दुंआव गथाय गारि खामथाबजोबो आरोना कालारफोरा डिसकालार जालाङो नालाय थ' बेनि थाखायनो अफिसाव दोनथ'ना दिनै गारिखौ लाना थांबाय आरो आलासिया नैलाय जना दंबाय थायो सासे नै गैखालालै ए भगवान दे माइ जाजोब्बाय दे ओमफ्राय माबा जानो होदोसो ना माबा बिजा ओइ दरजा बन्द खालामदों ना खालामाखै आलासि फैना दोङो नै आरो जाखांजोब्बाय नै एबारलाय जाखांजोब्बाय गासैबो नै रावनिबो माखांखौ खिथिया दे आइ माखांखौ खिथियाखैलै आखाइखौल' थ' लोगोफोर नै जोंनो माने बिल्डिंआव लोगोसे बर'फोर दङ नालाय थ' बिसोर माने थाइजौ जानो लिंनायखायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय पाठसालानि बर' दङ मंगलदैनि बरमानि दङ आरोना थ' गोदानखाय बिसोर माने दा लाजिथ'दो आरोना ओंखारनो थ' साननैसो थानानै देखायसिगोन आरो नोंथांमोना सिनि मोननोबो हानाय सिरियाव थाबायनानै केमेरा बेमेराबो दोनजोबना गावबा गाव थाबायनाय नैलै लोगोफोर जोंहानि गोदान रुम गोदान लालायबाय लोगोफोर नैलै बिराद गाज्रि खालामना गालांदो रुमखौ कालार खालामनांगोन खोरखि दङ मोनसे फार्स्ट रुम नैबे सेकेन्ड रुम गाज्रि गथ' फिसाफोर दङमोन नालाय लास्टे पेन्टिं खालामजोबदो आरो वालफोराव मा फारानसोना दोनदों दैनो नाथुनासो फारानदोना ओइ सिं मोनायबा दाउ गांसाव गांसोदो ओइ सायाव नों माबा बुस्थु दोनना आरो सायाव रंफोर नाङालै बेफोराव ओरैनो सा रंफोर नाङो आरो रंफोर नाङा लोगोफोर नैबे बाथरुम बे किटचेन रुमा गेस जाबायनोखा साननै बन्द'आवनो आइफोराव होना होनांगोन बायबाय सानै गोसोमफोराव रंखौ आइ सानियाव होनाबाबो भेन्टिलेसननि सानियाव नङाबाबो कैसा लग रहा है रूम नै बाखालि बर' सारा इदि ओंखाम जानांगो हिन्जावा बाखालि इदि ओंखाम जानांगो नै गाहामसो मोनदो आरो गाहामसो मोनदो आं आरो रायजासिगोनसो आं नुदोंमोन भिन्दि आलु भाजा अमलेट दाउ थाइजौ गोमोन आरो गोथावबावसो नायनो थान्दा जायोलै बेटाय जाबाय बिमाखौनो खावनानै बुथारबायनो गावनो दानस'दोनो बिमाखौनो ए भगवान मादि होनजाबाय माइना माबा ब्रेना दग दङ र' सरि सोरबा गावनि मानसिखौ बुथारनो
सोरबा मानसिया रागा जोंना बुथारनाया बेलेग बाथ्रा इथ' इनि बडि लेंगुवेज आरो नुनाय मथेबा इयो रागा जोंनाबो बुथाराखै इनि ब्रेना थिग नङा ओरैनो मियाबो नायदोंमोन आंनि भिडिअखौ सासे रिपर्टारा सोंदों आरो नों मानो बुथारनाय होनना बुंबाथाय बोला बुथारदों आङो बुथारनायनि मायबा मोनो नामा होनोबा अलप सलप फैसा पाय होनना बुंदों माने इनि ब्रेना थिग नङा आरो मेन्टेल इखौ माने ट्रिटमेन्टनि दरकारमोन आरो इनि मिथिनाय मथेबा कि आगोलाव बै गावनि बिफाखौ बुथारदों दा मानसिफोरा ओरैनो हाल्ला खालामबाय थादों गावनि बिमाखौ बुथारबाय बिफाखौ बुथारबाय माबायदि मानसि जानो हागौ बेखौ बुथारनांगौमोन ना आरो सबबो मानसिनि जिबनखौ ओरैनो मोना मानसिखौ सोरखौबा बुथारनाय रायनाय बेफोरखौ एख' साननो ना मानसिया नुनायावनो मोनखानोसै मेन्टेल इनि थाखाय दा ट्रिटमेन्टनि दरकार दङ बे ट्रिटमेन्टनि थाखाय एसां गैयि मानसिया मु ट्रिटमेन्ट फैसा मोननो बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय बेसे फैसा नांगौ बेखौ जिथु मेन्टेल हस्पिटाल बेफोरबायदि मेन्टेल हस्पिटालाव लांबा बेखौ लाखिनाय नङा मानोना मेन्टेल हस्पिटालाव लांबा बेयाव माने इसोरनिया बेसिक ट्रेनिं जाग्रोयो एकदम बाल्थिं मोनसे आरो हल गोनां बाल्थिङाव दै दिखांना लांनो होगोन इनिया मेन्टेला पुराबो गाज्रि नङा आरो गेजेर गेजेर मिथिनाय मथेबा नुनाय मथे बडि लेंगुवेजजों मिथिनाय मथेबा बे बाल्थिङाव जुदि दै लाना थांनायाव दैया गब्लंथि गबायाबा इ बाल्थिंखौबो हेथेनो रोंगोन बे गेटे कन्डिसनाव इखौ आरो हस्पिटालाव लाखिनाय नङा हेगार हरगोन थ' बे मानसिखौ माने जाय मानसिया गाख्रबाय थादों मानसिखौ बुथारनांगौ जेलाव हरनांगोन ना जेलाव हरनाबोलाय मा मोननो बेसोरे एख' ब्रेनावनो गैखाया बियो वं आं टाइपनि मानसि इखौ आगोलावनो मानसिफोरा जिथिया इनि बिफाखौ बुथारो बे बुथारनायनि उनाव गामिनि मानसिफोरा बेखौ बबेबा हस्पिटालफोराव ट्रिटमेन्टनि थाखाय लांनांगौमोन आरो बेबस्था लानांगौमोन आरो बा अबजार्भ खालामबाय थानांगौमोन बिमा सासेया बुथार जाबाय हारसिंनो मा नायबाय थानो बयबो गावनि गथ'खौ 9 माह उदैयाव लाखिनानै माबा जन्म होनायनि उनाव जेमान फाग्लाबाबो जग्लाबाबो बेंग्राबाबो रावबो बुथारनो नामाया मिथिबाय रावबो बुथारनो नामाया रावबो माने नागारनो नामाया आरो बेलेगाव हरनो नामाया माने जियानो जाया मानो आंनि फिसा इमान खस्थ' खालामनानै फेदेरनाय हेरिनाय मरम मोनसे फैले बिखौ माने नका कन्डिसनाव फायना दंमोन बिमाया माने अननानैनो आं जुदि बिखौ न'निफ्राय होखारना हरबा गामियाव थांना बा बबेबा टाउनफोराव जेराव मेराव आं दां गिदिंना मानसिफोरखौ सोरखौबा मायबा खामफ्लांगोन बुजागोन बुथारजागोन होननानै लाखिनानै दा बिमाया बुथार जाबाय दा बिखौ मा जेलाव लांबाबो बिलाय मा बे फाग्ला मानसि ब्रेन लुज मानसि बिखौलाय जेलावबो थाना सोरखौबा एदावफ्लांगोन सोरखौबा आं मायबा बुंफ्लांगोन जानांगौ लोंनांगौ उरुनांगौ एख' गैया हायोबा बिखौ ट्रिटमेन्ट खालामनांगौ आरो खेबसे डक्टरनियाव लांनांगौमोन खेबसे डक्टरनो खिथिनांगौमोन थ' डक्टरनो खिथिबा ट्रिटमेन्ट खालामनायनि उनाव डक्टरा मा बुङो बिखौ फाहामनो हायो ना हाया मेडिसिन होनानै एसे नायनांगौमोन आरो खैथासो मानसिफोरा ओरैनो फेसबुकआव बे बुथारनांगौ होनांगौ आरे मानसि इमान खस्थ' खालामनायनि उनाव सासे जन्म जायो जियानो जा फाग्लायानो जा जग्लायानो जा मानसिखौ मोजां खालामनो थाखाय साननांगौ बुथारनाय जेलाव हैनाय जेलाव हरनाय बेफोरखौसो सानबाय थादों मानसिखौ ट्रिटमेन्ट खालामग्रोना मानसिया थोरि ओरैनो बुथारो सोरबा बिमा गदै लामनायनि होसोनानै बिफाखौ बुथारदोंनो बे बेलेग बाथ्रा सोरबा बिमादो बिफादो गासैबो न'खराव नांलायना सोरबा बिफाखौ बिमाखौ बुथारदोंनो बे बेलेग बाथ्रा बे रागा जोंना बुथारनाया बेलेग बाथ्रा बियो एकदम मेन्टेलखा किय मारो जेनेबा अलप सलप टका फैसा पायना आरो नाय माने गावनि बिमाखौ बुथारनानै सेथ्लायावनो गावनो खावनानै आरो बेदर लाबलायनानैबो जाफैबावदोंनो खानायखौबो आरो आधा सिननानै ससे दोनदो माने सिदासा एकदम फान्दाखा कि मेन्टेलखा इयो फाग्लाखा बियो फाग्लाखौ फाग्ला ट्रिटमेन्टसो खालामनांगोन ना जियानो जाया मानो बयनिबो जायगा थायो मानसिनिबो जायगा थायो मोखौनि कारणे गुलि थायो फाग्लानि कारणे मेन्टेल हस्पिटाल थायो फाग्लिनि कारनेबो हस्पिटाल थायो बेमारिनि थाखाय हस्पिटाल थायो थ' गासैनिबो मोनसे माबा दङ ना जायगा दङ ना मानसिखौ बुंबाय थायो बुथारनांगोन आरे यार इखौ रायजोफोरानो लोगो नांनानै सोरखौबा मन्थ्रिफोरखौनो बुंनानै पाग्ला खादानाव दोनैथां ट्रिटमेन्टनि थाखाय मानसिनो जुदि सोरबा न' होनो हायोबा सरकारा सोरनोबा माइरं होनो हायोबा सोरबा दुखियानो जुदि 2000 होनो हायोबा सासे बेमारि सासे मेन्टेल न'खराव रावबो गैया थाखा फैसा गैया बै गथ'खौ
नायनो गारनो सरकारनियाव मानो माबा गैया फैसा गैया सरकारनियाव दोङो सरकारखौ रिक्वेस्ट खालामनांगोन सरकारखौ हमनांगोन सरकार माने मा गामिनि सोरबा लकेल मन्त्रि एमएलए बेफोरबायदिखौ रिक्वेस्ट खालामनांगोन बा गामिनि सोरबा हेड बेफोरनि थ्रु बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय लांबा मोजां जायो आरो एसे हामा नांनानै बुंबाय आं लोगोफोर गाज्रि दा मोनना गाज्रि उल्टा सिदा कमेन्ट खालामनाङा इमान दुखिया न'खराव जन्म जानाय ना जे न'खरनि बिमा बिफाफोरा बा भागि बंख'फोरा बे गथ' सासेखौ ट्रिटमेन्ट खालामनो हादिया जायनि जाहोनाव इनि ब्रेनखौ कन्ट्रल खालामनो हायियाव गावनि बिमाखौनो बुथारनो गोनां जाबाय दा जियानो जाया मानो हायोबा रायजोफोरा गासैबो लोगो नांनानै बेखौ ट्रिटमेन्टनि थाखाय सेस्था खालामनांगो दा जिथु माने सरकारनि रुल जिथु माने कानुन लिरनाय दोङो সেই हिसाबै সেই नर्म्स हिसाबैथ' बिनिया जेल जानांगौ मायबा जानांगौ बेफोर प्रसेस जागोन थ' आरो रायजोफोरा जाय खाथि खालानि मानसि बिसोरथ' नुना मिथिखायो कि इनि एक्टिभिटिखौ नुनानै कि फाग्ला ना गाहाम ना हामा जुदि फाग्लाबा बिखौ माने रावबोथ' पार्सनेलि बिखौ प्रिफार खालामनो हाया कि हस्पिटालाव लांना ट्रिटमेन्ट खालामनो हाया थ' गामिनि हेडफोरा थांनानै सोरबा मन्थ्रिफोरखौ बुंनानै मोजां हस्पिटालफोराव जिथु मेन्टेल हस्पिटाल बेफोराव हेगार हरोबा मोजां आरो ट्रिटमेन्ट खालामोबा सरकारि फान्डनिफ्राय